जोङो दिनै फार्मार रेजिसट्रेसननि सोमोन्दै जोङो नायगोन। जोङो मानोना साननैसो सिगां सरकारनिफ्रायहाय मोनसे फार्मार रेजिसट्रेसन खालामनांगौनि थाखाय मोनसे नटिफिकेसनखौ नुनाय मोन्दों आरो जानो हागौ साफ्रोमबो पिएम किसान मोनगिरिफ्रा बे नटिफिकेसनखौ एबा मेसेजनि गेजेरजों मोन्दों जानो हागौ। जोंनो साफ्रोमबो जायफ्रा पिएम किसान मोनो, बिसोरो बयबो फार्मार रेजिसट्रेसनखौ खालामनानै लानांगौ। नङाब्ला फार्मार रेजिसट्रेसनखौ खालामाब्ला पिएम किसानखौ मोननाय नङा होननानैहाय बेवहाय बे मेसेजाव लिरनाय दङ। दा बेखायनो जोङो फार्मार रेजिसट्रेसनखौ बोरै खालामगोन आरो बबेहाय खालामहैनांगौ, बेनि बागै जोङो मिन्थिनानै लागोन आरो फार्मार रेजिसट्रेसनखौ बोरै खालामो, जोङो बेखौबो दिनै नायगोन। सोरनिबा जुदि बेबादिनो CSC ID दङब्ला, बियो थां, बियो गावनो गाव CSC आइडिजोंहाय फार्मार रेजिसट्रेसनखौ खालामनानै लानो हागोन। आरो सोरबाहा जुदि फार्मार रेजिसट्रेसन खालामनो थाखाय CSC ID गैयाब्ला, बियो CSC सेन्टाराव थांनानै फार्मार रेजिसट्रेसन खालामनानै लाहैनो हागोन। जोङो अब्ला नायनि बोरै फार्मार रेजिसट्रेसनखौ खालामगोन। जोङो थुबाय। अब्ला जोङो CSC login खालामनो थाखाय डिजिटेल सेभा बे साइडआवहाय जोङो हाबनि। बे जाहैबाय डिजिटेल सेभा पर्टेल। बे डिजिटेल सेभा पर्टेलाव जोङो हाबगोन। बेयाव हाबनानै जोङो लगिन खालामगोन। लडिं जागासिनो दङ। सारभारा गेनावखाय देरि जायो। जोङो अब्ला लगिन खालामगोन। जोङो नैबेयावहाय इउजार नेम अर इमाइल, बेवहाय जोङो गावनि आइडिखौ बुगोन। आङो आइडिखौ बुबाय। बेजों लोगोसे जोङो पासवार्ड बुनानैहाय, पासवार्डबो बुनो गोनां, पासवार्डखौ बुनांगौ। दाना आं पासवार्डखौ बुबाय आरो बिनि गाहायाव दङ जाहैबाय केपसा। बे केपसाखौहाय जोङो बेवहाय जेराव केपसा बसायनांगौ, बेवहाय जोङो केपसाखौ बुनांगौ। लोगोसे केपसाखौ बुनानै लगिन खालामनाय जाबाय। लडिं जागासिनो दङ। दानो आंनि बे CSCनि जे पर्टेल, बेयो गेवबाय। जोङो क्लस खालामनि बेखौ। बेजों लोगोसे जोङो बेवहाय सार्च बार जे दङ, बेवहाय जोङो फार्मार रेजिसट्रेसन बेखौहाय लिरनि। फार्मार बेयाव गोजौआवनो दङ नै, सेन्ट्रेलाइज फार्मार रेजिसट्रेसन आसाम। बेवहाय जोङो क्लिक खालामनि। गोजौआवनो जोङो क्लिक खालामनानै होबाय। नैबे खनाथिंजोंहाय CSC login दङ। बे CSC लगिनावहाय जोङो थुनांगौ। जोङो बेवहाय थुनानैहाय हाबनांगौ। अब्ला CSC login with CSC, बेवहाय आङो थुनानै होनाय जाबाय। लडिं जागासिनो दङ। जेब्ला लगिन उइथ CSC बेखौ थुयो, अब्ला एग्रिस्टेक बे साइडआ ओंखारबोनाय जायो। अब्ला बेवहाय दङ जाहैबाय OTP base, biometric, iris, मोनथाम अपसन दङ। बेवहाय अटिपिजों खालामनो हागोन, नायबा बाय'मेट्रिक अर्थात आसि होनानैहाय खालामनो हागोन, नङाब्ला मेगनजों आइरिस अर्थात मेगनजों केमेराखौ खालामनानैबो। अथेन्टिकेसनखौ खालामनो हागोन। जोङो अटिपिनि गेजेरजोंनो जोङो नायगोन। नैबेवहाय जोङो आधार नाम्बारखौ बुनानै होनांगौ। बेयाव आधार नाम्बारखौ बुयोब्लानो, आधार नाम्बारखौ बुनानै जोङो जेब्ला भेरिफाइ खालामो अब्ला जोंनि साइटआ गेवगोन। जोङो आधार कार्ड नाम्बारखौ बुनि। आधार कार्डखौ बुनानै होनाय जाबाय। बेनि उनाव सार्च खालामनि। सार्च खालामब्लानो बेबायदि मेसेज ओंखारगोन जे माने सोरबाया जुदि सिगांहाय एप्लाइ खालामाब्लानो बे मेसेजआ ओंखारनाय नङा। आङो जिहेथु सिगांहाय खालामनानै दोननायखाय आंनि बे मेसेजआ ओंखारदों। दा बेखायनो कन्टिनिउ एडिटिंआव आङो क्लिक खालामगोन। बेवहाय आंनि डिटेल्सआ ओंखारनाय जाबाय। बेवहाय नै जिहेथु आंबो पिएम किसान मोननायखाय आङो आंनिखौनो बुनानै खोन्थानाय जाबाय। बेयाव आंनि डिटेल्स गासैबो फैजोब्बाय, आंनि फट' गासैबो फैबाय। दा नैबे गाहायाव नैबे लेन्ड पेज लेन्ड डिटेल्स बेवहाय जोङो हानि डिटेल्सखौ बुनानै होनांगौ। जोङो अब्ला बुनानै होनि, सार्च खालामनि। जोङो सार्च खालामनाय जाबाय। बेवहाय डिस्ट्रिक्टखौ होनांगौ। डिस्ट्रिक्टआ जोंनो क'क्राझारखाय आं क'क्राझार बुगोन। क'क्राझार सार्च खालामनाय जाबाय। आरो बेनि गाहायाव दङ जाहैबाय साब डिभिसन। बेवहाय साब डिभिसना गसाइगाव, बेखायनो गसाइगावखौ बुनानै होनाय जाबाय। दायो जोङो बुगोन जाहैबाय गामि। गामिया जारागुरि, बेखायनो जारागुरिखौ बुगोन। जायहा जे गामिनि बियो गावनि गामिखौ सार्च खालामनानै बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय। जोङो सार्च खालामनानै नायगिरनि डाइरेक्ट बुनानैनो जारागुरि नाम्बार 1, नैबे जारागुरि नाम्बार 1आव बुनाय जाबाय। आरो जोङो बेवहाय हानि दाग नाम्बारखौ बुनानै होनांगौ। हानि नाम्बारखौ बुबाय, दाग नाम्बारखौ। बे मोननै जायगायावबो बे सेम हानि दाग नाम्बारखौनो होब्लानो जाबाय। बेनि उनाव जोङो साबमिटखौ क्लिक खालामनि। साबमिट क्लिक खालामनाय जाबाय। साबमिट क्लिक खालायखांनायनि उनाव बेवहाय मोनसे मेसेज अर्थात पपआप ओंखारनाय जादों। बेवहाय होनदों my name is not there in the list of owner. अर्थात बेवहाय मा बुंदों, बेवहाय बेखौनो बुंदों जाहैबाय जे माने बे हानि दाग नाम्बार बुनायाव जे माने बे हा दाग नाम्बारावहाय आंनि नामा गैया, बेखौनो फोरमायदों। दा जोङो साफ्रोमबो पिएम किसान मोनगिरिफ्रा बेखौ मोनथिनानै लानाया मोजां। जायफोरहा हायावहाय गावनि नाम थानाय नङा, अर्थात गावनि नामै हा थानाय नङा, बिसोर साफ्रोमबो पिएम किसान मोनदोंब्लाबो फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामनानै लानो हानाय नङा। नाथाय जायनि नामै हाया दङ बिथांमोनल'नो बा बिसोरल'नो फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हागोन। नाथाय आंनि बे दाग नाम्बारावहाय आंनिबो हानि नाम दङमोन, नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदानि जुनै बे पपआप अर्थात बे मेसेजआ ओंखारबाय थानाय जादों। जायनि थाखाय गोबां मानसिफ्रा बुंदोंब्लाबो फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामनांगौ, खालामथारखानांगौ, नङाब्ला पिएम किसानखौ मोननाय नङा। बे मेसेजखौ हरदोंब्लाबो एबा बेखौहाय बुंदोंब्लाबो बा गोबां जोङो इउटुबफोरनिफ्राय नायनानै जोङो बेफोरखौ मोनथिदोंब्लाबो दिनैसिम फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हायाखै। जिहेथु बे प्रसेस जोबखांनायनि उनावसो बाखि जे प्रसेस मावनांगौ, लेन्ड डिटेल्सफोरखौहाय, बे डिटेल्सखौ जोङो बुनो हायो। दा बिनिफ्राय जेब्ला साबमिट खालामो, जोंखौ बे मेसेज ओंखारनायनि थाखायनो जोङो जे कन्टिनिउ खालामनो, जोङो प्रसेसखौ कन्टिनिउ खालामनो हानाय जाया। दा जोङो क्लस खालामफिननानै नायनि, बेयाव मा लिरदों। बेयाव "Verify land, verify all land" बे मेसेज दङ बेवहाय नै। दा बेयाव बुयोब्ला जेबो ओंखारनाय नङा, जायनि थाखाय जोङो बाखि जे प्रसेस कन्टिनिउ खालामनो, बेखौ जों कन्टिनिउ खालामनो हाया। दा नेक्स्ट माब्लासिम आपडेट फैगोन, बेखौ जोङो मिथिया। नाथाय दिनैसिम फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय आसामाव हाथ'नाय जायाखै। बेखायनो जायफोरनिसिम बेबायदि मेसेजआ फैदों, बिथांमोनखौ आङो बे आंनि इउटुबनि गेजेरजों मोनथिहोनो लुबैदों, रावबो सिन्था खालामनांगौ गैथ'वा। जिहेथु दाबोनो प्रसेसा कमप्लिट जायैखाय जोङो रावबो रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हाथ'वाखै। आरो जेब्ला बे प्रसेसा कमप्लिट जागोन, अब्ला आङो इउटुबनि गेजेरजों बयनिसिमबो मोनथिहरगोन। अब्ला भिडिअआ गोलाव जायैखाय आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो थाखाय आखायाव लाबाय। अन्नानै जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै नायगिरिफोर, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो बेल आइकनखौहाय थुनानै अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै लागोन होननानै आङो आसा खालामबाय। अब्ला आंनि दिनैनि भिडिअ बानायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।